찰나 피그닉 जानो होनना बुंगोन सिगाङावबा जि दाउखाफोर बायदि का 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 बासेलायनाय बायदि पिकनिक जानो आंबो थांनो जागोन उनावहाय जेबोला टाइमा खाथि सफैगोन सासे सासे गोमाबाय थागोन सोरनाबा बिबौआनो थैदों जागोन सोरनाबा बिबैनि सारादु जालायगोन सोरनाबा गार्लफ्रेन्ड बादा होदों सोरनाबा बयफ्रेन्ड बादा होदों आरो बिमा बिफा बादा होनायाथ' बाब बेथ' नेमखान्थिखा मा नायनो पिकनिक जानो जेबोला प्लान बानाय बिसोरनि उतपातखौ जेबोला पिकनिक जानायनि दिना सफैबाय होमबा सिरि लरहायनाय फिथाइ बायदि जाजोबसिगोन आरो बुंबाव बिसोर आंखौ पिकनिक जानो पिकनिक प्लान खालाम होननानै बुंबावथों बिसोर आंखौ साला सुवादफ्रा बोसोरफ्रोमबो थगायबाय थायो बोसोरफ्रोमबो प्लान केन्सेल खालामबाय थायो मालायफोरा हनै रंजादों बाजादों धुम धुम धाम धाम जालायदों मालाय दखना बोखो मोसादों गामसा फैखो मोसादों एसे गाजा गोमजा रंजाहैदों जोंनालाय मालाय प्लानिं बानायनाय केन्सेल खालामनाय लखिसारामफोरनि आखल एबार बिसोरो आंनि सिगाङाव पिकनिकल' नाम लानो खुगायावनो जोखावजोबगोन हिनजावबाबो गवा हौवाबाबो गवा साला